स' स्ट्रेट अवे पइन्टआव फैनो सानदों आं दिनै खौरां फोसावनायनि मुडआव गैयामोन नाथाय बे आपडेटआ जोबोद गोनांथार आरो बेखौ ओरैनो जोङो बारग'होनो हानाय नङा नोंथांमोना अलरेडि बे खौरांखौ गोबांथार बिथिङाव नुबाय बाट आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननोहाय फंनैसो बाथ्रा नैबेनि सोमोन्दै शेयार खालामनो सानदों स' नैबे पस्ट नोंथांमोना नायनो हायो बाय मिस्टेक नोंथांमोना थारैनो सानोना बियो बाय मिस्टेक होननानै जिहेतु बे पस्टखौहाय हरदों नैबे बड'लेण्ड बुब्लि हाग्रामानि उदैयाव अन्थाइ स' बिथांनि उदैयाव अन्थाइ जानाय बा बिथाङा बेरामाव गोलैनाय नैबेनि पइन्टखौ बिथांमोना मोनसे पलिटिकेल इस्यु बानायनो सानदों बिथांमोना बेनि दारै पाब्लिकनि सिम्पाथि लानो सानदों बिथांमोना बिथांनि बेरामनि जानानै बेरामनि जोहैनो बिथांमोना थारमाने माबा मोनसे मुलाम्फा जागोन नामा होननानै मेबि आंनि साननाय बियो इन्टेन्सनेल बिथांमोना बेखौ मोनसे पारपस बानायनानै पस्ट खालामदों बे माब्लाबाबो गोरोन्थि जाया बिथांमोना बाय मिस्टेक बेखौहाय पस्ट खालामाखै जिहेतु मोनसे पर्टेल मिडिया खौरां पर्टेल सालायग्रा जिहेतु बिथांमोना सालायदों बेवहाय बिथांमोनाव गोबां टीम दङ ना बिथांमोनाव टीमनि अभाब स' डाइरेक्टलि अर इनडाइरेक्टलि बिथांमोना बेखौ मोनसे पारपस बानायनानै मोनसे माबा मोनसे मुलाम्फा जागोन नामा बा बिथांमोना जिहेतु वान साइडेड मोनसे खौरां फोसावो दा जेबो पइन्ट गैयैलाय जेबो इस्यु मोनैलाय बिथांमोना बेफोरबायदि जानला मोनला खौरांखौहाय दिनैनि समावहाय फोसावनांगौनि बाध्य जानानै फैदों मेबि माबा मोनसे गावसोरनि बिथोरावहाय पलिटिकेलि हयथ' बिथांमोना जिहेतु अबेबा मोनसे पलिटिकेल हानजानि सिङाव थानानै खामानि मावो नंगौ खौरां बिजोङा सोरनिबा प्रेसाराव थानाङा इन्डिपेन्डेन्टलि बिथांमोना खौरां फोसावनांगौ नाथाय बिथांमोननावहाय माब्ला बे गियाना हाबगोन बेखौ समासो खोन्थासिगोन दा जियानो हक बिथांमोना बेनि सोमोन्दै आरोबाव मा लिरबावदों फिन खनसे बेखौ नोंथांमोना दिन्थिनि स' नायनो हायो बेहाय बिथांमोना गाहायाव क्लियारलि स्टेटमेन्ट होफिनदों जे बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि सायाव गोरोन्थि खौरां फोसावफ्लांनायनि थाखाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै निमाहा बिनाय थाबाय स' सोर बिदों निमाहाखौहाय मोनसे पर्टेल पेजआ आं सानो बड'लेण्ड बुब्लिनि एडिटर इन चिफ ना अनार ना सोर जायखिजाया बे राकेश ना मा नोंथाङा सिदायैनो बे खौरांखौ मानि जाहोननि थाखाय फोसावामोन बेखौ क्लियारिफिकेसन होथारनांगौ आरो बेखौ भिडिअनि जुगेदि नोंथाङा बेखौ निजेनि खुगाजों फेस टु फेस बेखौ निमाहा बिनांगौ बे एक्सेप्टेबल जायाखै जियानो हक नोंथांनि जे खौरां फोसावनाय मोनसे पर्टेल मिडिया सालायगिरि पेजआ एथ' ब्लान्डार मिस्टेकखौहाय माबोरैहाय खालामनो हाखो मा मुलाम्फा जागोन बेजों दिनै देश नाङैनो भारत हादर नाङैनो मोनसे अपारेशन सिन्दुरनि खौरां दासान्दि ओरैबायदि माने ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं जिहेतु भारत हादरा थांनाय 22 एप्रिलाव जानाय जे जाथाय पेहेलगामाव जे एटाक जानाय नैबेनि रिटालियेटखौहाय लाबाय अपारेशन सिन्दुरनि मुङै गासै 9था दाब दाब आइजें लाग्रा हानजा जायगाफोरावहाय 24था मिसाइलजोंहाय बेखौ फोजोबस्रांनायनि जे मोनसे अपारेशनमोन स' बे साक्सेसफुलि जालांबाय स' बेबायदि सिटुएशननि समावहाय मानि थाखाय नैबे खौरांखौ लाबोनांगौ जाखो होनना बुङोब्ला जिहेतु जोङो भारत हादराव जों थायो आरो जोंनि हमलेण्ड हिसाबै जोङो बुङो जोंनि बिटिसिआबो बेबायदिनो जोंनि मोनसे न' आरो बे न'नि जाय फाउन्डार खुंगिरि जाय बिथाङा बेनि थाखाय गोलाव सम बिथांजों लोगोसे गोबांथार जोहोलावजोफोरा जोंनि थाखाय जे सेक्रिफाइस खालामलांदों दा बे हिसाबै नोंथांमोना सासे फाउन्डारखौहाय माबोरै एथ' गोथां गोथियै बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि खौरांखौ फोसावनो हाखो
दिनै नोंथांमोना सोरखौबा माइगाब जुजाइ खालामनानै सोरखौबा बासिनानै बेबायदि पस्टार बानायनानै पस्ट खालामनाय जिथु खौरां बे थारैनो दिनै नोंथांमोना बुब्लि बा बेबायदि निउस खौरां फोसावनायनि बा बेबायदि पेज सालायनायनि बेबायदि चेनेल सालायनायनि नोंथांमोनखौ सोर अधिकार होआ दिनै नोंथांमोना रायजोफोरखौ लानानै दिनै रायजोफोरा मिन्थिथों रायजोफोरनो खौरां हरनो होननानै दिनै बे चेनेलखौ खुलिदों ना नोंथांमोना दिनै रायजोफोरनि गेजेराव गुलुं गुजुं खालामनो बा रायजोफोरनि गेजेरावहाय दावराव दावसिया सोमजिथों होननानै बेबायदि नाला बंसा माने गुदि गैयै बिजौ गैयै बेबायदि नंखाय बांखाय खौरांफोरखौ फोसावो सोरनिबा देहायाव बेराम जानायखौ लानानै नोंथांमोना बेखौ पलिटिकेल बेस मोनसे इस्यु बानायनानै बेबायदि खौरां फोसावनाया बे बहानि जुक्ति जागोन बुंनांगौ गोबां दंबावोमोन नाथाय आं बुंनो सानाखै जितु आं दिनै मोनसे भिडिअ पस्ट खालामनायनि भिडिअ आपल'ड होनायनि भिडिअ बानायनायनि सिटुवेसनावनो गैथ'वामोन थेवब्लाबो नैबेखौहाय आं लाना फैदों बे मोनसे देश नाङैनो मोनसे जे एलार्टनि सम थारैनो एडिटर इन चिफ नोंथाङा माबायदि टिम सामलायदों बा नोंथांनि गोरोन्थि एडिटर इन चिफआथ' बेनि एडिटर इन चिफआ बेखौहाय नायबिजिरनांगौनि दायथ' बा जुदि नोंथाङा सम मोनाखैब्ला नोंनि टिमखौहाय बेफोरबायदि पस्ट होनायनि सिगां एटलिस्ट खनसे नायनो हायोमोन बाट बे जिथु खौरां फोसावनाय बेयो एक्चुअलि मिस्टेक नङा मिस्टेकलि पस्ट हरनाय नङा बे एक्जेक्टलि बे इन्टेन्सनेलि नोंथाङा बेखौ पस्ट खालामनाय रायजो राजा नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे खौरां बक्स कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव फोरमायहर बे नंखाय बांखाय निमाहा बिफ्लानायजों बेखौ गनायना लाथावो ना बेनि अनगा आरो गुबुन राहा लाबावनांगौ रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ स्टे टिउन